आसामनि सेंग्राया उरिसा सिख्लाखौ मोजां मोनना हाबा खालामना गथ' सासे मोनखांनायनि उनाव गारना न'आव खारबोफिननायनि जाहोनाव सेंग्राखौ सिख्लाया पुलिसनो केस होनाय जादों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि रादाबखौ फरायनो लालायबाय आं मावजि बुन्दा बर'आ। नोंथांमोना बयबो मोजाङै दंखायो दा रायजो राजा नोंथांमोन? आंबो मोजाङै दं दासान्दि। दाखालिसो साला बेदर गोरान ना गोरान खावना जाना मोजाङै बुजाना बारा रायलायनो हायै जादोंमोन। साला बर्थमान दा थिगानो दंसाबो। आंबो बिराद जासुलाब्रा बेदरफोर नुबा थानो हाथ्रा, खुगायानो खुदै र' र' गलायो। जेखियानो जादोला बेफोरखौ बाद होथ'सै। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव माखासे गला गला गरम गरम गुदुं गुदुं थाजा थाजा बिखा बिख्लो समफ्ल आमायथु माबा माबि मावगुंलायनाय जानला मोनला गोदाव सोराव नांला बंसा हुसिया रादाब खनथुमलाबायना खनखांलाबायना लाना नोंथांमोननि गेजेराव खावब्ला बखिलाबायनो फैफिनलायबाय। बिदिबा फैदो नोंथांमोना रादाबखौ मोजाङै खोनासंलांदो। फैबाय थानाय दुर्गा फुजानि थाखाय मैया सासे सिख्लाया खानाय बोनो होनना गावनि मोजां मोननाय सेंग्रानियाव 5,000 रां बिदों आरो रांखौ होनो हायाबा नोंखौ नांला गारगोन बेफोरबायदि बाथ्रा सिख्लाया बुंनायाव मा खालामगोन, फैसाखौ बहा मोनगोन बिदि सानना सेंग्राया गोबां दुखु जायो। उनाव खायदा बोराइ बाहायना न'निफ्राय मासे मोसौ गायखौ खावना लांना फानहैयो। साननैसो उनाव बिफाजों मिथिजाना सेंग्राया दोखो दोखो दामजायो। मैया टंला टाउननि लामा खाथियाव थानाय गंसे बयज हस्टेलनि गोबां सेंग्राफ्रा बिल्डिंनि गोजौसिनाव सुनानै लामा दोननाय माखासे आन्डारपेन्टआ फाग्ला बारहुंखा फैनायनि जाहोनाव लामाजों थाबायलांबाय थानाय सासे सिख्लानि खर'आव गांसे आन्डारपेन्टआ बिरखारलांना थफि हमनाय बायदि जायो। नाथाय सिख्लाया बेखौ जेबो थाल मोनैनि जाहोनाव टाउनाव बेरायबाय थानाय समाव गोबां मानसिफोरजों मिनिजायो। दाखालि बावै हाबथा मोननै जानाय सासे गथ' गोरलैखौ गन्थङा एसे खान्दिदि नाब्लेबेहां नुनायाव गन्थंखौ गोलाव जानायनि होनना गामिनिनो सासे हिनजाव मानसिया गन्थंखौ बोना होनायाव गथ'नि गन्थङा गुरैजों जाबजों एसे बोरैबा जहांहां जानायनि थाखाय बिफाया रागाजों बे मानसिखौ जै जै खिस्राय होलायदों होनना खौराङाव मिथिनो मोन्दों। आसामनि सासे 15 बोसोर बैसोनि सेंग्रा गथ'साया तामिलनाडुनि दावदै कम्पानियाव खामानि मावनो थांनायाव रायलायनायफोरखौ बुजियैनि जाहोनाव गुबुन मोनसे खामानि मावनो थिनबा गुबुन मोनसे खामानि मावफ्लांबाय थानायनि थाखाय गोबां कम्पानिनि मानसिफोरजों मिनिजादों आरो लासिंसिं खालामजादों। बेयावनो सासे तामिल हिनजावा बेखौ मिनियै मिनियैनो गावहासो हासुजेद जोबना लाफ्लांदों होनना जोंनिसिम खौराङाव फोरमायहरदों। सासे सेंग्राया बेयाव बिखुनजो जागोननि न'आव आलासि जानो थांनायाव हराव उन्दुनाय समाव सिङाव जेबो गानालासे थाना गामसाल' गानना उन्दुनायाव गामसाया गोदोनायावसो आर'नाइ जाना थानायनि जाहोनाव अखानायै फुङावनो बयबो नुयो आरो सेंग्राया गोदो गोदो उन्दुलांबाय थानायनि थाखाय गोबां लासिंसिं जानाङो। मिथिनो मोननाय बायदिबा गोसोथोनाय सिख्लाया खिन्थानाय लोगो लोगोनो सिरि सिरि रावबो गैयैखौ नायना हाखु दाखु लाजिनायजों खारखोमाबोयो। नाथाय सेंग्रानि गाननाय जोमनायफ्रा हाखु दाखु जोंनो गासैबो थाबोजोबदों होनना जोंनिसिम बिखुनजोआ खौराङाव फोरमायहरदों। मैया बादाजिबुनि रबिबार बाजाराव सासे हौवाया थांनायाव हिनजावा गावनो गानग्रा पेन्ट गैला नांगौ बायना लाबोफा होनना बुंहरो। हौवाया बायनो रोङा रोङा होनबाबो अख्रायै रागाजों बिहरनायनि थाखाय बायना लांनो गोनां जानायाव बाजाराव गंसे हिनजावफोरनि गाननाय जोमनाय फानग्रा दखानाव हिनजावनो पेन्ट बासिबाय थानाय समाव माखासे सिख्लाफ्रा बेखौ बोरैबा नुसनना माबा माबि बायदिसिना गुदुं बादां गावजों गाव रायलायलाबायना मिनिग्लाबलाबायदों। बेखौ नायै नायै उनाव न'आव थांना साला आंखौ बयनिबो सिगाङाव लासिंसिं खालामदों नों सालि होनना रागाजों हिनजावखौ बिखुं बेलाबलायनाय दल दामहैदों होनना जोंनिसिम सोदै हिनजावा खबर हरदों। केरेलानि ना कम्पानियाव सासे आसामनि सेंग्राया उरिसा सिख्लाखौ मोजां मोनना हाबा खालामना गथ' सासे मोनखांनायनि उनाव गारना न'आव खारबोफिननायनि जाहोनाव सेंग्राखौ सिख्लाया पुलिसनो केस होनाय जादों आरो दा सेंग्राखौ बल जोनाय बादि जोफ्रुजोबो होनना आसामसिम मोसौ गारिजों केरेलानि पुलिसा नागिरफैदों होनना खौराङाव एसे मिथिनो मोननाय जादों। जिखुनु रायजोफोर सोरबाफोर मोसौ गारिजों
पुलिस फैनाय नुदोंबा एसे थाल लालाबायना खिन्थाहरलाबायदो नङाबाथ' बोरैबा सेंग्राखौ मोनफैनांगौबा जोफ्रुजोबखागोन बिसोरो। जाबायलाय रायजोफोर दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'सैलाय बारा जानला मोनला बखिबाय थाबा रोनावबाय थाबा गोदाव सोराव बखिबाय थादों होनना आंखौ सोरबा होसोलाबायबा खासि खालामनो नागिरलाबायबा खारबाबो खारग'हायसो जागोन आंहासो मालायनि निउस फरायलाबायबाय थाना बारा थिग गैयालै ओरैनोबा गरमबो थालायलाङो सोरबा फाग्लानो गिलायलाङोलां बेखायनो दोनथ'सैलाय दिनैनि रादाबखौ नेक्स्ट भिडिअआव हावब्ला नुजाफैफिनसैलाय नोंथांमोननि गेजेराव मावजि बुन्दा बर'आ बावदोंसो नोंथांमोना बेबायदिनो हुइसा रादाब खोनासंलांबाय थानो नायलांबाय थानो थाखाय बड' एन्टारटेनमेन्ट निउस चेनेलखौ एसे अनसाबलाबायना साबस्क्राइब खालामलाबायदोब्रा आरो लाइक शेयार खालामदो कमेन्ट गावसि हरलाबायदो मा नायल' थायो साबस्क्राइब थुखावलाबायना खालामलाबायना होथारदोब्रा आसोलफोर आरो नायगिरि नोंथांमोन बिदिबा थांबाय आं रायजोफोर।